खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 जुलाइ 2025 मायथाइ एबा 9 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना गलाय-गथाय फिथाइनि सान जागोन। आयआ मोजां जागोन, नाथाय नोंथाङा खरसा बांहोनायखौ दोनथ'नो हानाय नङा। सानफ्रोमबोनि हाबाफोरा मोजाङै सोलिबाय थागोन। बबेबा मोनसे गिदिर फालांगियाव बाहागो लानायनि सिगां थोजासे नायबिजिरनायखौ रोखा खालाम। खामानिनि थाखाय गोलाव जानथायनि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। फिसा-फिसौ जेंनाफोरखौ लानानै नखरारि मोखाङाव एसे नारसिननाय जानो हागौ। माखासे धोरोमारि खुंथायफोरा न'आवनो खुंजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि गोहोनि थाखोआ साबसिन जागोन। नोंथांनि जिउ राहायाव सोलायनाया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनो खाबु मोनगोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि मददआबो सोलिबाय थागोन। बेलासियाव नोंथाङा बिसोरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। नोंथाङा सोरबा सासेनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा दिनै फरायनायनि फारसे गंग्लायगोन। नोंहा माखासे गोदान बिबानफोर थानो हागौ। फुंआव बुहुम बिमाखौ दां आरो नोंथांखौ मान बाव। नोंथांनि न'आव गोजोन आरो खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि फरायसाफोरा दिनै गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। खामानि मावनाय आरो सुंज्लायनायनि गोहोआ साबसिन जागोन। गोदान सानस्रिफोरा गोसोआव फैगोन। मोजां मोनलायनायाव गोसोनि मोनदांथिफोरा गोहोम गोनां जागोन। बेयो राजखान्थियारि फोथाराव थानाय सुबुंफोरनि थाखाय सिगांनिख्रुइ साबसिन सम जानो हागौ। जुदि सोरखौबा गोरोन्थि लामाजों दैदेननाय जायो, अब्ला नोंथाङा बिसोरनि सायाव नोजोर लाखिनो हायो। गिनो नाङा, मोजाङै बुजि आरो समाव खाबुखौ ला। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। जिउनि लोगोरिनिफ्राय गोदै सोदोबफोरा दिनै नोंथांनो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोदान बिथांखिफोर आरो हाबाफारिफोरनि थाखाय जोबोद मोजां सान। दिनैनि साना नोंथांनि फालांगि जागायजेननायनि थाखाय साबजाथाव। खाफालआ नोंनि फारसे थागोन आरो नोंनि थाबथानाय खामानिया दावगागोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजाङै मावगोन आरो माखासे उफ्रा नाजानायजों नोंथाङा मोनसे गोजाम दाहारखौबो मोनफिननो हागौ। जायखिजाया रां थिसननायनि सिगां सासे गियानगोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानायखौ थि खालाम। बादायगिरिफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। रमान्टिक सोमोन्दोआ सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुं नोजोर होनांगोन। नोंथाङा माखासे मावख'आरि हाबाफोराव बांसिन सम लानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फाया नोंथांखौ फालांगियाव नेनो हागौ। सासे जर'खा सुबुंजों हरखाब लोगो हमनाया नोंथांनि जिउ राहानि दिगखौ सोलायनो हागौ। नोंथाङा साख्रिनि थाखाय आरजाथाव खाबुफोर मोननो हागौ। नोंथाङा जायखिजाया गोनांथार हाबाफोराव गोख्रै हाबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। सिबलिंनो दै हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाया सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोजाम लोगोखौ मोनफिननो हागौ, नाथाय गिबि आगानखौ नोंथाङा लानांगोन। नोंथाङा जाय सिनायथि आरो बान्थाफोरखौ मिजिंथिदोंमोन बेखौ उननि थाखाय दोनथ'नो हागौ आरो नोंथाङा माखासे गोसो बायनायनि मोगा-मोगि जानो हागौ। सोरखारि सेक्टराव थाबथानाय खामानिया जागायफिनगोन। गावनि खरसाखौ लानानै सांग्रां जा।
दिनै नोंथाङा खामानियाव बांसिन मुखुब जागोन, जायनि थाखाय देहायारि मेंनाय फैगोन। नोंथाङा नखरारि बिबानफोरखौ मोजाङै सामलायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि, नखरारि दावबायनाया रंजानायजों बुंफबगोन। दिनैनि साना नोंथांनि नखरजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। नखरनि आयाव जौगानाय फैगोन आरो गथ'फोरा सोलोंथायारि बिथिङाव साबसिन दिन्थिफुंगोन। नखराव माखासे गोजोनथाव जाथायफोर जानो हागौ। बिमाफोरनि सम्पथिनि फारसे आयेनारि जेंनाफोरा एसे गोख्रैथि मोननो हागौ। फालांगिनि थासारिया सरासनस्रा जानानै थागोन। आयाव नेमखान्थि गैयैनि जाहोनाव माखासे जेंनाफोर जानो हागौ। खुगानि आलसार आरो हाथाइनि जिंगासिनाय बायदि जेंनाफोरा नोंथांखौ बे समाव दुखु होनो हागौ। सासे गोदान सुबुंजों जानाय समाव एबा सिनायमोनै आबहावायाव जानाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय साबसिन फिथाय लाबोनो हागौ। मावख'आव माखासे गोनांथार खामानिफोरा आबुं जानो हागौ। नोंथांनि सावस्रिया फिट थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों गोबाव सम रायज्लायनो हागौ। नोंथांनि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथाङा माखासे गोदान लोगोफोरबो बानायनो हागौ। नोंथांनि समाजारि बेंखनआ हरखाबै गोबां फेहेरनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंहा फालांगियाव मुलाम्फा जानायनि गोबां खाबु दं। नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोराव आबुं जाफुंसार जानो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो नोंथांनि गोनांथार खामानिया आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, थाजिम मोननो थाखाय दिनै नोंथांनि थाखाय मोजाङै जिरायनाया साबसिन। नोंथांनि आथिखालनि आफादाव बांसिन गियान आरजिनो नाजानाया साबसिन जागोन। आरिमु आरो फावथाय बायदिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय गोबां गोदान खाबु मोनगोन। न' आरो खामानियाव नारसिननाया नोंखौ रागा जोंनो आरो जिरायनो हायै खालामनो हागौ। नोंथांनि गाहाय मावख'गिरिफोरनि सायाव नारसिननो नाङा। बेयो बेनि थाखाय थि सम नङा। फार्निचार फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, नोंथांनि जिउ राहायारि रोंग'थिया जौगागोन। बिमा-बिफाजों सोमोन्दोआ गोदै जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा बेसादारि सुबिदाफोराव खर्सा खालामनो हागौ। नोंथांनि सुंज्रोबनि स्टाइलआ जोबोद गोहोम गोनां जागोन। नोंथाङा जोबोद मुंदांखा जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ जोबोद मोजां आखु दिन्थिगोन। बे समाव नोंथाङा रांखान्थियारि महरै जौगासारगोन। नोंखौ मान होनाय जागोन आरो नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। फालांगियारि फेहेरनायबो जानो हागौ। नोंथांनि खस्थ'नि फिथाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों रंजाथाव सम हगारगोन, नाथाय गथ'फोर एबा बिसोरनि सोलोंथायनि सायाव जिंगा जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोजोनथाव जागोन। सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनो सानदोंब्ला बेयो दिनै आबुं जागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। नोंनि मोजां मोनलायग्रा लोगोनि थाखायबो साना साबसिन जागोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा फालांगियाव सोरजोंबा लोगो जानो हायो। नखरनि सोद्रोमाफोरनि मिनिनाय आरो फेस्लाफोरा न'आव मोनसे गोजोन आबहावा सोमजिहोगोन। गावनि बिमानि आथिंखौ दां आरो जाफुंसारनाया नोंथांनि आथिंखौ खुदुमगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब।
मीन राशि दिनै अलसिया मेंनाय आरो बानायखौ नोंथांनि खामानिनि गोख्रैथिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। बेसेन गोसा बेसादफोरखौ जोथोनजों सामलाय। नोंथाङा गोथाव आदारखौ रंजानो हागोन, गोजोननाय थागोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। बेलासियाव मोन्नाय मोनसे सानस्लाबै मोजां खौरांआ गासै नखरनि थाखाय खुसि आरो थुलुंगानि जाहोन जाहैगोन। नोंथांनि आंगोआ नोंथांनिफ्राय मोनसे समायखिरा बिगोन, नाथाय बेबादि समायखिरा दाखालाम जायखौ नोंथाङा सुफुंनो हाया। उदैजों सोमोन्दो थानाय अजदफोरा असुबिदा जाहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।